हेलो गुड मर्निं लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो आङो ब्लग भिडिअ लानानै फैबाय। दिनैहाय आङो दंफैयो आब'मोननावहाय ओरै हा गोदान जाहैबाय एसे दा आङो बेहाय दंफैयो। बिराद मोजां नुदों भिउखौहाय। दा जोङो बानलु खानो नागिरदों, बानलु बिदिनो थास' बिबार बायदिसिना लांफैदों आरो आब'मोननावहाय। दा नोंथांमोनाबो नायलांफादो माबायदि जायगाफ्रा माबायदि जाखो। नै ओरैहाय बानलु दङ, अखाबो फ्रि फ्रि। फानलुआ नै फानलु नायदावसो नामा नेया? नायदावसो नै नायदावसो थायो फानलुआ। बबे गोरा जाखो बबे गोरलै जाखो सिनायलायलाङालां। बिराद फिथाइ दङ नै बे गोरा जाजोब्बाय नै मोनहांनो। जायगाफ्रा बिदि जाबाय नै, बिराद हाग्रा जादों। हाग्रा जाब्लाबो फिथाइफ्रा थाइदोंथ'। नै आबर नङालै दस्रा थारुन बियो, ओइथिंजायसो आबरा। बरिया जायोलै, थास' बिबाराबो जा गोबां मोनबाय। नै बिथिंजायसो आबरा बरिया जादों। नै जा मोजां जादोंना आरो बेहाय खानानै लांफैखांबाय बिबारखौहाय। दा अखा फिसा फिसा हाबाय नै। आरोबाव मोनसे आंनि फेभरेट लोगोफोर, मा बियो मिथिगौ? सेरफांनि मैखुन। बेखौबो जोङो लानानै थांनायसै, एसे बुरजायैनो मोनदों। सेरफांनि मैखुन जाहैनायसै। थास' बिबारखौहाय बेदरफोरजों होनानैहाय जानायसै बरिया गोथावनो। थास' बिबाराबो जा गोबां मोनबाय, सेरफांनि मैखुनाबो बिराद बुरजा मोनबाय। पवायावनो 50 थाखा होनदां सेरफांनि मैखुना। दायो अखा हाबाय, आङो न'आव थाहैनोसै। नोंथांमोना नुबाय भिउखौहाय। आयु जा अखा हाबाय। खारबोबाय आं लोगोफोर, बिराद अखा हाबाय नै। थिंख्लाब सिजाजोबनायसैमोन। खागासिनो दं, फानलु खागासिनो दङ, बिराद अखा हाबाय। बर'दिननि आं अमा हरनायाबो नै देरखांबाय। दिनै जोङो दंफैयो चेम्पियनमोननि न'आव। नै चेम्पियना। बे फानलुआ सोरनि? नोंसिनि? नों गायनायनि नामा? मामिजों नोंजों गायदों? ओमफ्राय गायबाय? जों गायसनगासिनो गायलांबाय। ओमफ्राय थारुनखौलाय नों गायदोंना गायाखै? आं गायनो मोनाखै। थारुनखौ गायनो मोनाखै? फानलु नायदाव थायो नै। पियर लकेल जाहैबाय बे बानलुआ, जेबो मेडिसिन मुलि साराखै। सप्तासेब्लाबो दोननानै जाजायो जाहैदों, जेबो मुलि साराखैनो। भिटामिनबो साराखै, जेबो साराखै। नै बेहाय मोनबाय नै चेम्पियन थाइसे। आलौवो, है गारहरदो। आलौवो। नायदो नै। दाउसिना दाउस्रि ना दाउसारि होनो? दाउसारि।
मा दङ ओमफ्राय दुदालिबो दं माथो दुदालि आबर थारुनसो दा हालदै फिसा फिसा जादों दासो नै हाइजेंआबो बोरै गायदों बेबा फिसा फिसासोलै थैजोब्बाय बिफाङा थाब थांनो नागिरदोंमोन जों अखा हानानै थाब थांनाय जायाखिसै दा ओंखाम जायै लोङै थांनायसै नोंथांमोन नुबाय जायगाफ्रा माबायदि ओरैनो फ्रायानो मोजांजोब आबादफ्रा मोजां जायो फिथिङो नामा ओइ गोग्लैनाय दे ओरैनोलाय नै थालिर दं जोंनिया आरो थाइगिरा मोननै जाबाय ओमफ्राय थाइगिर ए गयबो गायनानै लाजोबलाबायलै बे जायगायाव मानसिफ्रा देनां जेब्ला गया मोजां जाफुगोन अब्ला गय बागानल' नुजोबनायसै बे जायगायाव मोनबाय थास' बिबारा मनासे लाखाबाय नै मना गिदिरजों मनासे जालाबो जाख'हैनो हानाय नंलालै